होननानै मुं होदों मानो होनाय जादों बेखौ आक्रक रिलि माने आक्रक जों भटार्सफोरा दिनै 75 बोसोर जालांबाय भारतबर्ष स्वाधीन जानाया जोंनि मोनथाय जितु संबिधान इकुवेलिटि बेखौ मोनैनि थाखाय जों भटार्सफोरा आक्रोश जादों थारमाने हुस्रिखांदों हुस्रिखांनाय जों बे रिलिखौ लानाय जादों थारमाने बेहाय जा माने 6 टाइम जोनोम सान फालि हिसाबै जे उदालगुरिनि देम्पु क्लाब गेलेनाय फोथाराव जों दिनै आक्रोश रिलि हिसाबै जों भटार्स पार्टि इन्टारनेसनेला अर्गानाइजेसन खालामदों नोंथांमोना बुंबाय थादों भटारशिप एक्चुअलि बे भटारशिपआ मा बेखौ लायोबा मा जायो भटारशिपआ जादों जोंनि मोनथाय आसनिया जादों नेतानि भिखारि जोंनो मोनथायखौ नांगौ जोंनो संबिधाना भारतनि संबिधाना इमान धुनियाकै बुंगासिनो दङ इकुवेलिटि जोंनो इकुवेलिटिखौ जों दासिमबो मोनाखै नेताया जायखौ गोसो जायो बेखौसो इकुवेलिटि होननानै माबा मोनसे रानना होदों ललिपप बायदि जोंनो बे सिस्टेमखौ नाङा दिनै 75 इयार्स जालांबाय भारतबर्ष स्वाधीन जानाया जोंनो मौलिक अधिकार हिसाबै जोंनो रांखान्थिनि उदांस्रिखौ जोंनो नांगौ नेतानि उदांस्रिया मोनबाय साख्रियाला उदांस्रि मोनबाय जों भट होग्राफोरा जायखौ एमएलए बानायो जायखौ एमपि बानायो बे एमपि बानायग्राफोरा एमएलए बानायग्राफोरा जों भटार्सफोरा दिनै दासिमबो जोंनि मोनथायखौ मोननो हायाखै बिनि कारणे जोंनो भटारशिपखौ नांगौ आरो भटारशिप मोनोब्ला गासै सुबुङा डेभेलप जागोन जेरैबायदि चाइनाया डेभेलप रासिया डेभेलप आमेरिकाफोरा डेभेलप जोंनि भटार्स पार्टि इन्टारनेसनेला बेखौनो अर्गानाइजेसन खालामदों जे आदार कान्ट्रिजों फाइट खालामनो हानाय हिसाबै जोंनि गामियाव जाहाथे जोंनि संसाराव जाहाथे गांनाय उखैनाय थानो मोना गोरिब गुन्द्रा थानो मोना जाम्बा जाम्बि थानो मोना दिनैसिम 75 बोसोर जालांबाय माने उन्दुनो खारनै बिसिना गैया हायो उन्दुयो दाबो रायजोफोर बेनि कारणे जों भटार रायजोफोरखौ खावलायो जे भटार्स पार्टि इन्टारनेसनेलाव लैहोर फैनांगौ गावनि मोनथायखौ लानांगौ आरो संसारा मोजां जानांगौ आरो बे भटार्स जितु माने भटारशिपखौ मोनोब्ला आइनखौ सोर लागू खालामगोन आरो मा सिस्टेमा माबायदि भटारशिप आइना अलरेडि 2011 सनाव पार्लियामेन्टआव पास जानानै दंखायो मात्र बे समाव राज्य सभानि अध्यक्ष उपराष्ट्रपति हामिद आनसारिया जुदि स्टाम्प सिल मारिनायमोनब्ला दिनै जों मोननो हासिगौमोन किन्तु उपराष्ट्रपति हामिद आनसारिया पुजिपुतिनि आरबपतिनि खुरांखौ लानानै जे बुंदों आरबपतिफोरा जे नोंथांमोना आसनि हो अधिकार होनाङा आसनि हो बेबायदियै हामिद आनसारिया बुंदों दलं नागिरदों दलं होदों लामा नागिरदों लामा होदों स्कुल नागिरदों स्कुल होदों माइरं नागिरदों माइरं होदों दा नोंथांमोना जुदि थाखा नांमारगौबा रांखान्थिनि उदांस्रि नांमारगौबा दा भटारशिप हिसाबै नोंथांमोना बिसरायनांगौ होननानै उपराष्ट्रपति हामिद आनसारियानो बुंखाना थांखादों बेनि कारणे जोङो जोंनि रांखान्थि उदांस्रि हिसाबै जोंनि मोनथायखौ नांगौ बे हिसाबखौ लानानै जों खामानि मावगासिनो दं फैबाय थानाय समफ्राव जिहेतु माने इलेक्सन फैगोन बे इलेक्सनाव आइनखौ लागू खालामनो थाखाय गोबां माने बेबायदि एमपि बा बिदिनो गोनां जागोन दा जोङो मटामटि 6टा कन्स्टिटुएन्सि जोङो अलरेडि फाइनाल खालामदों जेरैबायदि क'क्राझार उदालगुरि तेजपुर मंगलदै बरपेटा बेबायदि जोङो अलरेडि 6टा फिक्स खालामबाय फाइनाल जाबाय जोंनि केन्डिडेट थागोन आरो बाखि 14टा समष्टि बेयावबो जोङो गुबुन गुबुन जायगायाव जोंनि केन्डिडेट बसायनायनि थाखाय जों लाहार फाहार लागासिनो दङ नोंथांमोननि बे जितु केन्डिडेट होगोन बै फैबाय थानाय समफ्राव देरहानायनि मिजिं दं जों माने ओरैबायदि जादों भटार्सफोराबो बुहुत सांग्रां नङा आसल मथे भटार्सफोरा सेरेब बथलसेजों गावनि भबिसतखौ फानो गावनि खुदियानि भबिसतखौ फिउचारखौ 1 केजि बयलार बेदराव फानो किन्तु जोंनि भटार्सफोरा जुदि सांग्रां जायोब्ला जोंनि भटार्सफोरा जुदि सांग्रां जानानै जोंनि मोनथायखौ जुदि बुजियोब्ला मोनसे समाव फैगासिनो दङ लाइनाव फैगासिनो दङ बुजिखांदों एसे रायजोफोरा बेनि कारणे जों बुंदों जों साक्सेस जागोन मोनसे समाव दिनै हयथ' बोसोरसे खम जानो हागौ बा उन जानो हागौ बे खुनु बाथ्रा गैया कारन बिजेपिया 55 बोसोर संग्राम खालामनानै आसाम गभर्नमेन्ट बानायनो हादों नंगौना नङा भारताव 70 बोसोर आन्दलन खालामनानै बिजेपि सरकार बानायनो हादों जों भटार्स पार्टिया मात्र 6 बोसोरनिसो फिसा नंगौना नङा 6 बोसोरनि फिसाया जोंखौ दा सरकारा गिगासिनो दङ पुलिस कमिशनार पुलिस प्रशासनफोरा जोंखौ गिगासिनो दङ बेनि कारणे जोङो खाट्रा बुस्थु जोङो रायजोनि मोनथायखौ जोङो नांथारगौ जोङो खासि खामजाग्रा नेता नङा जातिनि खासि खामजाग्रा नेता नङा प्रमद बर'खौ खासि खामबाय नोंथांमोना फेसबुकआव नुदोंना हाग्रामाया मा खालामहैदों महन भगतनि आथिङाव हमहैदों दा आंनो बिटिसिनि सिटखौ नांगौ बेखौबो खासि खालामसिगोन दा नेताफोरा खासि खालामग्रा नेताफोरजों जोंनि खामानिजों मिलाया जोंनिया गुबुनथार
दा प्रमद बर' आरो आसाम गभर्नमेन्टनि जिथु गाहाय बिथांजों नोंसिनि गेजेराव सावरायनाय जादों बिथांमोना मोन्थायखौ लानानै जोंनि मोन्थायखौ लानानै बिथांमोना एसे मिथिगौ खिन्थु मिथिगौब्लाबोले माथो जानोसै बिसोरो जातिनि नामाव आन्दलन खालामनानै गामसा गानफ्लानानै न' बड'लेण्ड नरेस होननाया दा बहा थांखो बिलाय हो न' बड'लेण्ड नरेसनि खौरांखौ बुङो दा बेथ' दा फान जाबायसो माला बिजिबिसो जाहैलायलायबाय बड'लेण्डनि बाथ्राया गैलिया दा बिसोरनि बायदि डुप्लिकेट नेता जों नङा आरो बेथ' हेमन्त बिश्व शर्मायाथ' जाब्रासो नङा होमबा बे कंग्रेसनिफ्राय बारना फैलायनाय आरो दा बिजेपि होननानै बुंलायदों आरो जुदि गाबोननो जुदि जोंनि भटार्स पार्टिया जुदि डेभेलप जायोब्ला बे बिजेपिखौबो गारनानै भटार्स पार्टि जाबगोन बियो मात्र बिनो नांगौ नेतागिरिखौसो नांगौ बिसोरनि फिउचार जेबो गैया